आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि SMS नि प्रब्लेम आरो आसाम गभर्नमेन्टनि मोनसे बिग स्किम CM आत्मनिर्भर अभियान। बे CM आत्मनिर्भर अभियान स्किमनि रांखौ नोंथांमोना माब्लासिम मोननो हागोन बेनि मोनसे आपडेट फैदों। जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गभर्नमेन्ट स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन। आङो दाख्लैबावैसो मोनसे भिडिअ'नि जोहै नोंथांमोननो खोथादोंमोन जाय आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपआव नैबे आसाम गभर्नमेन्टनि बिग स्किम महिला उद्यमिता अभियान स्किम। बे महिला उद्यमिता अभियान स्किमानो जाहैबाय जाय आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपआव जइन ग्रुप नाम दं नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ बिजनेस मावनो थाखाय 10,000 रां हरगोन। लोगोसे नोंथाङा बे 10,000 रांजों नोंथाङा मोजाङै खामानि मावनानै देखायनो हाबावोब्ला आरो नोंथांमोननो 25,000 नोंथांनि बेंक एकाउन्टआव रांखौ हरगोन। बे स्किमनि थाखाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा मोनसे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथांमोना जमा होबायमोन। महिला उद्यमिता अभियान स्किमनि बे फर्मखौ नोंथांमोननि मबाइलाव साननैसो बावैसो मोनसे SMS फैदों। बे SMS आव लिरनानै होदों नोंथांनि बे फर्म होनाया साबमिट जाबाय बेबायदि नोंथांनियाव लिरनानै होदों। नाथाय गोबां बे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनियाव दासिमबो बे मेसेजआ फैयाखै। मानि थाखाय फैयाखै आरो फैयाब्ला मा जागोन दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव जोङो बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा नैबे फर्मखौ जमा होबायब्ला नोंथाङा मेसेजआ फैदोंबा नोंथाङा नैबे महिला उद्यमिता स्किमनि रांखौ मोनसिगोन आरो जायनिया फैयाखै नोंथांमोना मोनगोन ना मोना गोबां फिउस जादों नोंथांमोना सोंहरदों। बेनि थाखायनो आङो नैबे भिडिअ'खौ आरो फिन खेबसे लाबावदों जाहाथे नोंथांमोननि डाउटआ क्लियार जायो। आरो सोरनियाबा मेसेजआ फैबायबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय। नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना खोथाहरबानो जाबाय माबे डिस्ट्रिक्टनिया मेसेजआ फैदों आरो फैयाखै। दानिया जोङो सावरायनोसै नोंथांनियाव मेसेजआ मानि थाखाय फैयाखै। मेसेज फैयैनि मोनसे बिग जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों टटेल आसामाव नैबेयाव फर्मखौ रानदोंमोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 39 लाख नैबेयाव 39,75,983 बेखिनि फर्मखौ रानदोंमोन। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नैबे 39,75,938 बेखिनि फर्मखौ राननाय जादोंमोन टटेल अल आसाम बे महिला उद्यमितानि फर्मखौ। बे मेसेज फैयैनि जाहोना नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय। नैबेयाव दाब जायगायाव बे फर्मनि थाखाय खामानिया सोलिबाय दं। बे खामानि सोलिबाय थानायनि थाखाय नोंथांमोननियाव मेसेजआ फैनाया लेट जादों। सोरनियाबा फैग्रोबाय नोंथांमोननियाव मेसेजआ थाबैनो फैगोन। बेनि खामानिया दासिमबो सोलिबाय दं। बे खामानिया जोबजासिम नोंथांनियाव मेसेजआ फैगोन। मानो होनब्ला बे 39,75,938 फर्मआ इसेल' नङा। बेनि थाखायनो दाब जायगायाव बेनि फर्म साबमिटनि खामानिया अनलाइन साबमिटनि खामानिया सोलिबाय दं। नोंथांनियाव मेसेजआ फैगोन। बे खामानि सोलिबाय थानायनि थाखायनो नोंथांनि फर्मखौ दांथ'वाखै जानो हागौ। बेनि थाखाय बेयाव मोनसे प्रब्लेमा नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ। नैबे 39 लाख फर्मआ अनलाइन बेयाव साबमिट जाजोबगोन गासैबो अब्लासो नोंथांनियाव मेसेजआ फैगोन। सोरनियावबा फास्ट फैगोन आरो सोरनियावबा लेटबो जानो हागौ। बेनि थाखायबो मेसेजनि प्रब्लेमा जादों। आरो मोनसे प्रब्लेमखौ आङो नोंथांमोननो देखायना होनि मेसेजआ मानो फैयाखै। आरो मोनसे मेसेज फैयैनि जाहोनानो जाहैबाय नोंथाङा नैबे महिला उद्यमिता नैबे फर्मआव नोंथाङा नैबे 21 नाम्बाराव नोंथाङा बेखौ फरायना नायनांगोन। नैबेयाव लिरनानै होखादों 2012 मायथाइनि सिगां लानाय माइक्र' फाइनेन्स रां दाहार लानायनि अनगायै सेल्फ हेल्प ग्रुप VOC LF
बेंक एबा जायखिजाया रांखान्थियारि फसंथाननिफ्राय लानाय सुख'नो हायै रां दाहार नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। नैबेयाव गोबां मानसिफोरा बेखौ येसबो होआखै, बेयाव न'आवबो टिक बानायाखै। बेनि थाखायनो आङो सोंनानै मोनदों आरो मिथिनानै मोनदों बेनि थाखाय फर्मखौ दोनथ'नाय जादों। नाथाय नोंथांमोननियाव मेसेजआ फैगोन बेनि थाखाय फर्मखौ नोंथांमोननिखौ दोनथ'नाय जादों। नोंथांमोननियाव बे मेसेज फैयैनि जाहोना बे मोनसे नैबेयाव माइक्र' फाइनेन्सनि लानाय रांनि सुख'नो हायैनि नैबेयाव मोनसे कुइसन सोंदोंमोन। बे कुइसनाव नोंथांमोना नैबेयाव येस आरो न' बेयाव अपसन दंमोन। नोंथांमोना बेयाव अपसनाव येसआवबो राइट सिन होआखै आरो न'आवबो राइट सिन होआखै। बेनि थाखायनो नोंथांनि फर्मखौ हल्डआव दोनथ'नाय जादों। बेफोरबायदि आङो खौरां मोननाय जादों। नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ। नोंथांनियाव मेसेजआ फैगोन। मानो होनब्ला गोबां फर्मखौ दासिमबो अनलाइन साबमिट खालामबाय दं। बेनि थाखायनो लेट जादों। नोंथाङा मबाइलफोराव रिसार्ज गैयाबा रिसार्जफोरखौ नोंथाङा सोनानै लाबानो जाबाय। दानिया मबाइलाव रिसार्ज गैयाब्लाबो बे SMS-फोरा फैनो नागिरा। नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ। गासैबो नोंथांमोना फर्म होनायफोरनियाव SMS-आ 100% फैगोन। दानिया नोंथाङा क्लियार जाबाय जानो हागौ। दानिया जोङो नायगोन CM आत्मनिर्भरनि मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। बे CM आत्मनिर्भरनि आपडेटखौ जोङो नायदिनि। नैबे CM आत्मनिर्भर नैबे चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर अभियाननिफ्राय मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। बियो दिनैसो ओंखारनानै फैदों। नैबेयाव आसाम गभर्नमेन्टनि बे CM आत्मनिर्भर अभियान बे स्किमनि जोहै लाइमोनफोरनो बिजनेस मावनो डाइरेक्ट 1 लाख रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनाय जागोन होननानै बुंदों। 30,000 फार्स्ट नोंथांमोननो नैबे 30,000 मानसिफोरनो 1 लाख रांखौ बेंक एकाउन्टआव हरनाय जासिगोन होननानै बेयाव बुंदों। नोंथाङा रांखौ माब्ला मोननो हागोन? दानिया जोङो सावरायगोन चिफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियान। नैबे आपडेटआ दिनैसो फैदों। बे आपडेटआव लिरनानै होदों आसाम गभर्नमेन्टआ नैबे CM आत्मनिर्भर अभियान स्किमनि जोहै लाइमोनफोरनो नैबेयाव रांनि मदद होगोन बिजनेस मावनो थाखाय 1 लाख रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हरग्रोसिगोन। नैबेयाव गिबि फार्स्ट इनस्टलमेन्ट नोंथांमोननो 1 लाख रांखौ हरग्रोसिगोन। नैबेयाव 30,000 मानसिफोरखौ गिबियाव बे स्किमनिफ्राय नैबेयाव उद्यमी खालामनो थाखाय थांखि लाग्रोदों। गिबियावनो बे रांखौ आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो नैबे सेप्तेम्बर मान्थनि गेजेरावनो नोंथांमोननो बे आत्मनिर्भर अभियान स्किमनि जोहै नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव रांखौ हरगोन। नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ। नोंथांमोना थाबैनो बे स्किमनि रांखौ मोनसिगोन। दा बिनि इन्टारभिउआ सोलिगासिनो दङ। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।